हरनाय जाबाय आं माखासे साननि उनाव दिनै फिन लाइभआव फैनाय जादों जाय बिथाङा अनलाइनाव दङ बिथांमोना कमेन्टआव फोरमायहर गावबा गावनि खौरां एबा खबरखौ नोंथांमोननिथिंजाय अखा हादोंना हायाखै जोंथिं दा एसे फ्रि फ्रि हागासिनो दङ थांनाय हराव माखासे अखा हादोंमोन गोसायैनो हादोंमोन आं दा दं गामिनि केना फुख्रि सेराव नाथाय बे फुख्रिखौ माखासेयानो थाराय फुख्रि होननानै बुङोब्लासो मिथिगौ जोंबो सरासनस्रायै बे फुख्रिखौ थाराय फुख्रि होननानैसो बुङो नाथाय लिरनायाव केना फुख्रि होननासो लिरो बे फाख्रि दंफाङा माखासे बोसोरनिफ्रायनो दङ आगोलाव बेवहाय माखासेयानो जिरायफैयोमोन गोलोम बोथोराव दानिया नाथाय एसे खम जाबाय आं नाथाय गामियाव फैयोब्ला गेजेर गेजेर बे फाख्रि दंफां सेराव फैयो आरो दान्दिसे समनि थाखायबाबो जिरायफैयो जाय बिथांमोना अनलाइनाव दङ बिथांमोना कमेन्टआव फोरमायहर गावबा गावनि खबर एबा खौरांखौ आं दान्दिसे समनि थाखायल'सो लाइभआव फैदों लोगोसेनो आंनि बे चेनेलखौ बयखौबो अनसायनो थाखाय आंनि फारसेथिंजायनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जाबाय जाय बिथांमोना अनलाइनाव दङ बिथांमोना गावबा गावनि खबर एबा खौरांखौ फोरमायहर दान्दिसे सावरायजालायनि आंबो दान्दिसे समनि थाखायल'सो लाइभआव फैदों बांद्राय गोलाव आं लाइभआव थाबाय थानाय नङा सोरबाफोर अनलाइनाव दङब्ला गावबा गावनि खबर एबा खौरांखौ फोरमायहर आंबो दान्दिसे समनि थाखायल'सो लाइभआव फैदों मोजां गाज्रि खोथानि सावरायज्लायनि বকা আছে আমার ছাগলীটো এটাই দিছিল তে ছাগলীটো না सोरबाफोर अनलाइनाव दङबा कमेन्ट हर दान्दिसे मोजां गाज्रिनि खोथा सावरायजालायनि आंबो दान्दिसे समनि थाखायल'सो लाइभआव फैदों आंबो दान्दिसे समनि थाखायल'सो लाइभआव फैदों ओंखायनो सोरबाफोर अनलाइनाव दङब्ला कमेन्ट हर दान्दिसे सावरायजालायनि मोजां गाज्रिनि खोथा जानांगौ बयहाबो बेस्थ' ओंखायनो माखासेयानो अनलाइनाव गैया जेबो नङा गासैबो समाव गासैबो अनलाइनाव थाबाय थानो हाया आंबो थाबाय थानो हाया दा आं एसे फ्रि मोननायखासो अनलाइनाव दं आङो गामियाव दंफैयो मैया गामियाव फैदों गाबोन फिन थांफिनगोन जायखिजाया आङो लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै उनाव हायोब्ला फिन फैफिननो नाजागोन गोजोन्थों